खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव उदालगुरिनि माजबादाव गोबां बिथांखिफोर बेखेवदों जेराव आसाम केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ मन्त्रि चरण बर' बिथांमोनजों लोगोसे रिहन दैमारि आरो हाग्रामा महिलारि बिथांमोनहाबो बाहागो लादों बिथांमोनहा माजबादनि रायजो राजाफोरनि थाखाय ग्रीन बास बेखेवदों जाय मोब्लिबजों खारो बेखौ बेखेवदों बासआ तेजपुरनिफ्राय माजबादसिम खारगोन आरो फिन माजबादनिफ्राय तेजपुरसिम खारबोफिनगोन जायनाखि माजबादाव चार्जिं स्टेशन गैया बेनिखायनो तेजपुरनिफ्राय खारजेनगोन आरो खेबसे चार्ज होगासेयाव 120 किल'मिटार जानथाइसिम बासआ खारनो हायो होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोर बेखेवदों जेरै माजबादनि 500 बोसोर गोजाम महामुनि मन्दिराव आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव 1,10 लाख रांनि मोनसे बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बेजों लोगोसेनो धोनस्री प्राइमारियाव 1,20 लाख रांनि गेलेग्रा फोथार बानायनो थाखाय बेखेवदों आरो माजबाद टाउनाव दैबाना होबथानो थाखाय 2,50 लाख रांनि मावथांखि बेखेवदों आसाम सोरखारनि खावलायनायाव ड्रेन साफा खालामनो थाखाय 2,50 लाख रांनि बे बिथांखिखौ बेखेवनाय जादों होननानै फोरमायथियो बेफोरनि अनगायैबो माजबाद बिधानसभा बियाबनि सिङाव मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेकखौ आइजोफोरनो गथायनानै होयो आसाम केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ मन्त्रि चरण बर' आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ 17 जानुवारियाव बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव दिन्थिफुंगोन खेबसेयैनो 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन बेनि थाखाय आसामनि दाब दाब जायगायाव मोसाखावरिफोरखौ ट्रेनिं होनाय हाबाफारिया जागासिनो दङ थिग बेबायदिनो चिरां जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायावबो काजलगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बागुरुम्बा मोसानायनि फोरोंथाय होनाया जागासिनो दङ बबे जिल्लानिफ्राय साबेसे मोसाखावरिफोर बाहागो लागोन साबेसे दामग्रा देग्राफ्रा बाहागो लागोन बेनि फारिलाइखौबो फोसावदों जेरै क'क्राझार जिल्लानिफ्राय 1,542 मोसाखावरिफ्रा बाहागो लागोन 60 खाम दामग्राफ्रा बाहागो लागोन 61 सिफुं सुग्राफ्रा बाहागो लागोन 20 सेरजा दामग्राफ्रा बाहागो लागोन 9 मेथाइ रोजाबगिरिफ्रा बाहागो लागोन बेबायदिनो जथा जाबख्रिं आरो बायदि बायदि दामग्राफोर गासै क'क्राझार जिल्लानिफ्राय 1,721 बाहागो लागोन चिरां जिल्लानिफ्राय गासै 754 बाहागो लागोन बाक्सानिफ्राय गासै 954 बाहागो लागोन बेबायदिनो तामुलपुर उदालगुरि बिश्वनाथ सनितपुर धेमाजि बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्ला गासै आसामनि 23 जिल्लानिफ्राय गासै 11,000 मोसाखावरिफोरजों लोगोसे मेथाइ रोजाबग्रा आरो दामग्रा देग्राफ्रा बाहागो लागोन रायजो राजानि गोबां अजद एनजिअनि सायाव सिकनाझार माल्टि पार्पस कअपारेटिभ ससाइटि लिमिटेड एनजिअनि सायाव रायजो राजानि गोबां अजद रागा जोंनाय रायजो राजाया सिकनाझार माल्टि पार्पस कअपारेटिभ ससाइटि लिमिटेड एनजिअनि मावख'खौ बुफाय बुसि खालामदों आरो चेयार टेबोल बुफाय बुसि खालामदों रायजो राजाफ्रा मानि थाखाय बेबायदि खालामदों आरो एनजिअनि सायाव मा अजद होदों बेखौ एनजिअनि सोद्रोमाफोरनिफ्रायनो मिथिनानै लानोसै एनजिअनि सोद्रोमाफोरा फोरमायथिदों दि एनजिअनि सेंग्राफोरा पार्सेन्ट लायो रां लायो होननानै रायजो राजाफ्रा अजदखौ होबोदों हाग्रानि दंफां साल सिगुन गासैखौबो एनजिअनि सोद्रोमाफोरानो दानफायो होननानैबो रायजो राजाफ्रा अजदखौ होबोदों होननानै फोरमायथियो एनजिअनिफ्राय नाथाय एनजिअनि सोद्रोमाफोरा सोरनिफ्राय रां लानाय आरो बबे दंफांखौ सोर लेबार आरो बबे हन्दाखौ लानानै दानफायनाय बेखौ फोरमान हो होननानैबो बुंथियो एनजिअनिफ्राय नङाबा बेनि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो थांनाय माखासे सान सिगां भुटाननिफ्राय माबा मोसौ लाबोनायखौ नुनानै सोंथि खालामदोंमोन बेयावनो गंथाम गामिनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै एनजिअनि मावख'खौ बुफाय बुसि खालामफैदों चेयार टेबोल बुफाय बुसि खालामदों गारि मटर बुफायदों आरो मानसिनि मोदोमावबो आखाय होदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो सिगांनि समाव एनजिअनि मावख' जाथ'यैयाव सासे सुबुंनि न'आव थाथ'नायखौबो बेयाव थांनानैबो बेयाव थानो मोना होननानै रायजो राजाफ्रा होखारहैदों होननानै फोरमायथियो बेनिखायनो बेफोर गासैखौबो लानानै दरथाम गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे एनजिअनिजों सावरायफैयो आरो खहाखौ सुफुंनानै होयो बेनि थाखाय खावलायो एनजिअनि सोद्रोमाफ्रा नङाब्ला बेनि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो आख्रासुआ आसाम बन्द फोसावदों फैगौ 9 जानुवारियाव आसाम बन्द फोसावदों कच राजबंशिफोरनो एसटि होनायनि सायाव जुदि सावरायाबा फैगौ 9 जानुवारियाव आसाम बन्द होगोन होननानै हुमखि होयो आख्रासुनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि थांनाय 29 नभेम्बराव आसाम सोरखारनि मन्थ्रिफोरा
एसटि होनो थाखाय आसाम एसेम्ब्लियाव रिपर्टखौ दैखांदोंमोन नाथाय बेयो थारैनो मोनसे फावथिनासोमोन मोनद' हारिनो एसटि होनायनि थासारिया मा बा स्टेटासआ मा बेखौ जों जेबो मिथिया मोनद' हारिनो एसटि होनायनि जि जेंना बेयो सुस्रां जासिगोन होननानै जों गोबां आसा खालामदोंमोन नाथाय मोनद' हारिनि दैदेनगिरिफोरा बिधानसभा बिसायख'थिनि सिगां एसटि होनांगौ होननानै बुङाखै होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि बुंथिदों बेजोंनो बुजिनो हायो बेखौ बिसायख'थिखौ बारहोनो थाखायल' एसेम्ब्लियाव बेखौ दैखांदोंमोन बेयाव सन्देह जादों होननानै फोरमायथियो बिथाङा जायनाखि आख्रासुफ्रा मोनफ्रोमबो 7 जानुवारियाव शहीद दिवस फालियो बेनिखायनो 7 जानुवारिनि सिगांनो कच राजबंशिफोरनो एसटि होनायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जाहाथे सावरायो बेनि थाखाय खावलायो आरो जुदि सावरायाबा 9 जानुवारियाव सोमावसारगोन 12 घन्टा आसामखौ बन्द फोसावगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै दोलोनि गेजेराव साखाफारा बबे दोलोआ मोनबेसे मासाव बिजाथि फसंगोन बेखौ लानानै गावगाबागाव दोलोनि गेजेराव दाजाबदानखौ खालामनायखौ नुनो मोननाय जादों इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिआव थानाय मोन 15 बियाबाव बिजाथि फसंनायनि अनगायैबो बिटिसिनि बायजोआवबो बिजाथि फसंगोन होननानै रोखायै फोसावबाय बेराफारसेथिं हाग्रामा महिलारियाबो बुंथियो दि बिपिएफ दोलोआ मोन 15 मासियावबो बा मोन 15 बियाबावबो गोख्रों नाथाय बिजेपिआ जेब्लाबो बिपिएफ आरो इउपिपिएलखौ बिटिसिआव जयैनो लानानै थांनो नाजानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों जाय जाथावना नङा मानोना इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजखान्थि दोलोआ बिटिसिआव लोगो जानानै मासि रानलायनानै बिसायख'थि गेलेगोन बेखौ रायजो राजाफ्रा नुहुरा उननि समाव सोर माबायदि महर लागोन बेखौ उननि समावसो फोरमायगोन नाथाय इउपिपिएलनिफ्राय रोखायै फोरमायदों इउपिपिएलआ बिटिसिआव हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन आरो मोनफ्रोमबो बियाबावनो बिजाथिखौ फसंगोन बिटिसिनि अनगायै बिटिसिनि बायजोआवबो बिजाथिखौ फसंगोन बेखौ गले गले बुंथिदों इउपिपिएल दोलोनिफ्राय बेराफारसेथिं बिपिएफ राजखान्थि दोलोआबो एनडिएजों दङबाबो थोंजोङै बुङाबाबो खेंसालियै बुंथिदों दि बिपिएफ राजखान्थि दोलोआबो बिटिसिआव थानाय मोन 15 बिधानसभा बियाबाव गोख्रों होननानै लामानि जाब्रबथायजों 7 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों 7नि मादाव 4आ फरायसाफोर आरो सासेया बर' सुबुं बजालि जिल्लानि सिङाव थानाय बागमारा गार बाजार साखाथियाव जानो मोन्दों नेशनेल हाइवे 127A आव गंसे गोख्रैथिजों खारबोनाय मारुति स्विफ्ट कार आरो गंसे ट्रेक्टरनि गेजेरावनो बे गोख्रों सौग्रावलायनाया जानो मोन्दों मारुति स्विफ्ट कारआ पाठशालानिफ्राय भुटान फारसे थांगासिनो दंमोन ओजोंहाय ट्रेक्टर गारियाबो हा लानानै नेशनेल हाइवेआव हाबदोंमोन बा गाखोदोंमोन बेयावनो गंनै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों जायजों स्विफ्ट कारनि मोखां बाहागोआ गाज्रियैनो थेर-बेथेर जादों आरो बे जाथायाव प्रबल तालुकदार प्रन्जित बर्मन बेगु तालुकदार आरो बिकास कलिता गासै 4 फरायसाफोरा जोखोम जानो गोनां जादों बिथांमोनहा शहीद अक्षेन्द्रा हाई स्कुलाव फरायनाय फरायसामोन ओजोंहाय ट्रेक्टर सालायग्रा धनन बर' बिथाङाबो गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों धनन बर'खौ खाथिनि देहा फाहामसालियाव गिबियाव लांनानै थांनाय जादोंमोन उनाव गोब्राबथार जानायलाय गुवाहाटीयाव दैथायहरनो गोनां जादों दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों